Này माबा क्लाउडजोंनो थांफै जादों so लोगोफोर नै जों दायो हाजोथिङै थांगासिनो दङ नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थादो जोङो भिडिअखौ बिनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै स' नै जोंना माखासे नै थांगासिनो दङ आरो ओमफ्राय उनथिंबो दङ माखासे लोगोफ्रा फैयाखै इयावनो जों दसे नेथ'दों इयो एसएसबि केम्पनि ओमफ्राय ओरै दैसा दं नै ओरै जा आराम बोहैबोदों हाजोनि दै बियो हाजोनिफ्राय फैयो बे दैया 2000 years later नैयै नैनो बेयावनो मा जालायबाय जों नै दासो फैरोंबाय लोगोफ्रा थांफिनसै दायो इसोरो फैबाय जों गाखोफिनसै स' लोगोफोर फाइनालि नै जोङो सफैबाय जों जेराव फैदों बे जायगायाव ओमफ्रायो नै जों दायो गारिफोरखौ बेयावनो गालांनांसिगोन ओमफ्राय जाग्रायाबो नै जोंना देखायहरदो बायदि औ नै ओमफ्राय नै बिथाङा बियो आंनि क्लासमेटमोन सिगांहाय हाय होनदो दे ओमफ्राय नै बेखौथ' टाइटेल आंनि टाइटेलसो जाहैबाय बेथ' आं जेराव थायो आं जेराव थायो नुला आं जेराव थायो बेयाव नुगोन बेखौबो मिसखौ ओमफ्राय दे ओरैहाय जोंना मेदाम दङ ओमफ्राय ओरैहाय दङ नै जोंना नानि गोलैमोन औ दायो जोङो थांसै बैयाव जिरायना जाजायो ओरैहाय भुटान खासै आरोना बैयो मा होनो ओरैहाय जोंनि ओरै इण्डियानि माबा गैखाला ओरै भुटान खासै मोसौआ माबायदि बारो नायलाय दैजों एसेबां गोख्रै दैजों बारनो हायो नै दैया माबायदि गोथौ जा गोख्रै जायो हाजोनि दैखायनो बियो नानि लादों लादो माबा जाग्रा गोजा नै जोंना जाग्राफ्रा लगायजोब्बाय जों बेयाव मिक्स खालामजोब्बाय ओमफ्राय नै ओरैहाय स्पुनबो नाङा जोंनो जानोबा मा बेयो बैग्रि आसार ओमफ्राय प्लेटबो नाङा अन्थाइया प्लेटनि साबसिन दङ नै अन्थाइयानो मायबा मोजां जाखो नै मानसिफ्रा दा खांख्राइ हमनोसैलायबाल माहाय बेखौ खांख्राइ मोनो
एक'लिबो थांनो हायासै बेयावनो एन्जय खालामनानै बायनोसै एबार फैला से दुगैना ब्लगिं खालामफैदो नोङो आं दुगैनो लुबैनाया हाला दुगैफैगोन नैगोलिफ्रा दुगैफैलायलांबाय नैफोरखौ सोजोबनायसै जाखांनायनि उनाव जोङो गासै पेकेट्सफोरखौनो जोङो प्लास्टिकआव सोनानै लाबोफिनजोब्बाय मानो होनोबा साखोन सिखोन लाखिनायानो जों बयनिबो खामानि नालाय बेखायनो जों गासिखौबो पेकेट्सफोरखौ प्लास्टिकआव सोनानै लाबोफिनजोब्बाय आरो जोंनि खाथिनि बाजारनि डास्टबिनाव गारफैबाय आरोना खांख्राइ हमदों खांख्राइ नागिरदों जों खांख्राइ मासे मोनजेनबाय नै मासे मोनबायनो आयौ नै मानैमोनथ' मासे खाहोबाय आं मासे खाहोबाय नोंलाय आं जादोंमोन आं खांख्राइ मासे मोनबाय मिस मासे दंमोन दा माखौबासो हाग्रा खांख्राइ फिसा नै बहाय गोलैखौ लाया देरबावथों बियो आं मैथाजों गोथाव मोनो ओइलाय मासे नै लोगोफोर नै मानै मोनजेनबाय आं मैथो बे माबाखौ गारनांगौ मैखोमा आयै आं बिदि गाराखैना आथिं गाराखै आथिं गासै फिसा फिसाखौबो गारनांगौ नै खांख्राइ हमग्राफ्रा जा देन्जार सिङाव मासे मासे खांख्राइया बे नुखादों मानै मोनबावबाय आं नै खांख्राइ आथिंखौ सायजनांगौ आं जा मोनदों आं मासे मोनाखै आंबो मोनसे नै दायो जोङो थांफिननोसै बेलासिबाय ओमफ्राय मानो जोङो बिराद इन्जय खालामबाय आरोना दिनैहाय माने जेबो प्लेन गैयामोन अब्लाबो फैनानै सानब्रबनानै गोसोखांनानै है थ' थांसै बेरायनोसै होननानै ज' फैबाय आरो जोङो ओमफ्रायो फैनानै इन्जय खालामबाय नाथुरबो हमबाय नाथुर मानै मोनबाय आं ओमफ्राय खांख्राइ हारि हमबाय ओमफ्राय नै जों जानाय पेकेट्सफोरखौ माने बेयाव जानायफोरखौ लाबोफिनजोब्बाय आरोना होजोंसो गारनोसै डास्टबिनाव मानो होनबा बिदि दै खाथियाव गारनो नाङा दैयावबो फोजावहरासै जों मानो होनबा लेथ्रा जायो नालाय बेखायनो जोङो साफा लाखिनांगौ जोंनि जायगाफोरखौ बेखायनो बिदि गारलाबायनाङा आरोना जेराव मोनो जों जानाय पेकेट्सफोरखौ जोङो लानांगौ ओमफ्राय बेफोरखौ जोङो मोजां प्रपर जायगाफ्राव जोङो गारनांगौ आरोना डास्टबिनफोराव जोङो गारनो हायो स' बेखायनो जों बेखौ लाबोफिनबाय होजों गारबोसै स' नोंथांमोनाबो हाबाफोर बेफोरबायदि पिकनिक नङाबा ट्रिपफोर थाङोबा बेबायदि गारलाबायनाङा
स' नोंथांमोनाबो मिथिखागौ माबायदि जोङो साफा लाखिनांगौ जोंनि इनभारमेन्टखौ स' आं बेखौनो बुंबाय जों आं दायो नै थाबायगासिनो जोंनि माखासे लोगोफोरा सिगांनो सहैबाय आरो मिसाहां उनावसो आं भिडिअ खालामनायावनो सासे पेरेन्टसा कल खालामदोंमोन आरोना टिउसन लानो ओमफ्राय आंना दायो नै एगजामा इसिना खाथिसै नालाय ओमफ्राय टिउसन लानो होबाय थादों ओमफ्राय दहायनिफ्रायनो फैनानै जोंखौ नेगासिनो थांनो माने बे आंनि लोगोजों जोङो माने गोबावनि उनाव लोगो मोनदों नालाय मोजां मोनबाय गोसोखौ बेरायनानै नोंस्रा बेदाइनि नामा मा नाम लांखार लांखार जानाय लांखार मेला खालामबाय